हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजि दा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दाखालि बावैसो टेट जानानै थांनाय बे टेट जानानै थांनायाव जानाखि रिजाल्ट होनायाव खेलिमेलि जादोंमोन एबा कुइसनफोरा खेलिमेलि जादोंमोन एबा बेले बेजे जादोंमोन एबा माखासे OMR शीट माखासे एन्सार किफोरखौ लानानै जानाखि फेल जानाय बिथांमोनहा माखासे अभिजुगफोर होदोंमोन। बे अभिजुगफोरनि सायाव मोजाङै नायबिजिरफिनसिगोन होननानै दिनैहाय आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा मोनसे खोथा होबाय एबा कुइसनफोरखौ बिथाङा नायबिजिरफिनसिगोन। मोनसे एक्सपार्ट खम समनि गेजेरावनो एक्सपार्ट कमिटि दानानै कुइसनफोरखौ बिथाङा नायबिजिरफिननाय जासिगोन होननानै दिनैहाय खोथा होनाय जाबाय। बे बाथ्राखौ बिथाङानो गावनो बुंदों गावनि खुगाजोंनो। फै जोङो बिथांनि बाथ्राखौ एसे खोनासंनानै एबा नायनानै लाग्रोनि। এতিয়া যিসকল অসন্তুষ্ট তেওঁলোকে অভিযোগ এটা কিবা এটা আপত্তি উঠাইছে, ঠিক আছে। আমাৰ এখন এক্সপাৰ্ট কমিটি, আমি বিভিন্ন বিষয়ৰ এক্সপাৰ্টক লৈ পেলাই আমি এখন কমিটি গঠন কৰি দিম। তেওঁলোকে আনচাৰ কিখিনি শুদ্ধ নে ভুল আছে সেইখিনি পুনৰ এবাৰ পৰীক্ষা কৰি দিব আৰু তেতিয়া এইটো ওলাই যাব। বিসংগতিটো নহয়, বিসংগতিটো আপুনি কৈ আছে, বিসংগতি বেলেগে কৈ আছে। এতিয়া চোতালখন বেকা নে নাচটো বেয়া সেই কথাটো নিৰ্ধাৰণ হ'ব, সেইটোতো আপুনি কৈ দিব নোৱাৰে, ময়ো কৈ দিব নোৱাৰোঁ। সেইকাৰণে মই আজি কৈছোঁ যে আজি এখন কমিটি গঠন কৰি দিব। কমিটিখনে আনচাৰ কিখিনি আমিতো জানো শুদ্ধ, চব ঠিকে আছে, কোনো বিসংগতি নাই। তেওঁলোকে যিহেতু কৈছে, তেওঁলোকৰ নাগৰিক, তেওঁলোকে যিহেতু কৈছে, তেনেহ'লে আজি আমি এখন কমিটি গঠন কৰি দিম। কমিটিখনে খুব কম সময়ৰ ভিতৰত উত্তৰখিনি শুদ্ধ নে অশুদ্ধ বিচাৰ কৰি আমাক ৰায় দিব। যোৱাবাৰো আমি কৰিছিলোঁ, ডিব্ৰুগড় ইউনিভাৰ্চিটি আৰু গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটিক আমি আনচাৰ কিখিনি চাই দিবলৈ কৈছিলোঁ। সেইটোৱে কথা। बेखिनियानो दायो जों बयबो नुबाय बिथाङा गावनि खुगाजोंनो जोंनि गेजेराव फोरमायनानै होबाय। कुइसनफोरनि सायाव बिथाङा नायबिजिरफिननाय जासिगोन एबा खम समनि गेजेरावनो मोनसे कमिटि दानानै बिथाङा नायबिजिरनायनि कुइसनफोरखौ नायबिजिरफिननायनि खामानिखौ जागायनानै होसिगोन। गतिके जोङो नेथ'दो मा मोनो रिजाल्टआ उनाव मा फैयो जोङो बयबो नेनानै थाथ'दो। दा बेखिनिखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। जाहाथे नोंथाङा मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। गोजोन्थों।